खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ लास्टसिम जोबजासिम अननानै नायलांगोन होननानै। बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ लास्टसिम नायलांदो। बिराद इम्परटेन्ट लोगोफोर, जाय YBY आव हाबदों बिथांमोननि थाखाय प्लिज लास्टसिम अननानै नायलांदो नोंथांमोना। दिनै ट्रेडिं सिगनेलखौ बिथांमोना 12 निफ्राय लानानै हरनि 11टासिम हरदों। ओमफ्राय बे नटिसआ आंनियावहाय 12:09 आव सफैदों। दा ट्रेडिं सिगनेला दायो बिथांमोना वान्स टाइमल' होदों। दायो जायहा KYC कमप्लिट खालामाखै बिथांमोना 6000नि रिसार्ज खालामाखै बिथांमोना दायो गेलेजानाय नङा जाहैबाय आरो। फेक ना रियेल बेखौथ' रावबो बुंनो हाला। जाय 6000 पे खालामदों बिसोरसो मिथिसिगोन, बुंनो हासिगोन। आंनि नोजोरावथ' बिदि रावबो गैया दायो बिदि पे खालामनाय। जायहा पे खालामनानै गेलेदों आंनो कमेन्टनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। नोंथांमोना भेरिफाइ एकाउन्ट KYC 1 नम्बराव दङ KYC method. Use your own bank account or UPI account to recharge 6000 to complete KYC certificate. 2 number verification time August 9, 2024 to August 11, 2024. 3. For users who have not completed KYC when due, we will synchronize your financial information in YBY to government, tax authorities and bank. Your bank will be frozen and your credit will be affected. 4 number for overdue KYC, you need to pay 10% tax to restore your bank account and YBY account to normal. 5 number please urge your direct superiors to complete KYC certification. 6. The amount of YBY account that have not completed the verification before August 12 will be frozen. 7 number for users who have not completed KYC, we will publish your phone numbers and bank information. 8 number users who have completed KYC verification will withdraw money normally on August 12 with a maximum withdrawal amount of 3 million rupees. 9. The KYC deposit will be withdrawn to your bank account within 15 working days after completing the certification. बेयावहाय ओरैबायदि बुंदों, दा जोङो बे YBY एकाउन्टखौ खुलिनो थाखाय जोङो दा KYC फ्रम माने KYC होनांगौ जाहैबाय आरो बिनि थाखाय जोङो 6000 माने जोंनि माबादोंहाय पेटिएमदोंहाय जोङो रिसार्ज खालामग्रोनांगोन आरोना, अब्लासो माने बे YBY एकाउन्टआ गेवगोन जाहैबाय। दा भेरिफिकेसन टाइमा जाहैबाय दिनैनिफ्राय आगस्ट 9 निफ्राय लानानै आगस्ट 11 नि गेजेराव जाहैगोन आरोना। दा जोङो दायो 1टा जाबाय। दा 1टानिफ्रायनो जोङो ट्रेडिंआ खननै सोलिबाय थादोंमोनथ'। दा जुदि जोङो दा 6000नि जुदि रिसार्ज खालामाब्ला जोङो फार्स्ट माने जों खालामनो मोननाय नङा आरो जों गेलेनोबो मोननाय नङा YBY खौहाय आरोना, बिदि जाहैबाय। दा जोङो गेलेनो थाखाय जोङो बे 6000 खौहाय जोङो रिसार्ज खालामथारनांगोन जाहैबाय आरोना। दा बेखौ जोङो दिनैनिफ्राय लानानै आगस्ट 11 नि गेजेराव जोङो रिसार्ज खालामथारनांगोन आरो KYC कमप्लिट खालामथारनांगोन जोङो। ओमफ्राय दा आरो बेहाय बुंनाय जादों दि जोङो गावनि एकाउन्टजोंनो जोङो बेखौहाय 6000 खौ रिसार्ज खालामनांगौ आरोना। जुदि जोङो बेखौहाय रिसार्ज जुदि खालामाब्ला जोंनि मा होनो YBY एकाउन्टहा माने फ्रजेन जानानै थागोन आरोना, लक सिस्टेम बिदि जाना थागोन आरोना, जुक्त जानानै थागोन। ओमफ्राय दा जोङो जुदि सानसेयाव जुदि जोङो बे YBY खौ गेलेयाब्ला जोंनिफ्राय 10% मा होनो दाननानै लांगोन जाहैबाय आरोना। माने जुदि जों दिनैनिफ्राय 6000 KYC खौ जों कमप्लिट खालामाब्ला दिनै सानसे बारबानो 10%है जोंनिफ्राय दानगोन जाहैबाय आरोना YBY एकाउन्टनिफ्राय। बेनिफ्राय जोङो बे
दिनैनिफ्राय लानानै 9 आगष्टनिफ्राय 9/11 सिम जोङो बिनि गेजेरावनो जोङो 6000 जों रिसार्ज खालामथारनांगोन आरोना। ओमफ्राय बिनि उनावहाय बेहाय लिरनाय दङ आगष्ट 9 आगष्ट 12 जों आगष्ट 12 निफ्राय जोङो मा होनो बेखौहाय माने उइथड्र खालामनो हाफिनगोन आरोना। KYC कमप्लिट खालामाखै बिथांमोनखौ बे YBY जाया सलायगासिनो बिथांमोननि नाम्बार आरो बेंक एकाउन्टखौहाय माने पाब्लिश खालामनानै होगोन आरोना। जाया KYC कमप्लिट खालामाखै बेहाय बेखौबो होनाय जादों। बेनिफ्राय 12 आगष्टनिफ्राय नर्मेलिहै फैसा दिहुननो हागोन आरो उइथड्र खालामनो हागोन। उइथड्रवेल एमाउन्टआ 3 मिलियन रुपिसनि गेजेराव जोङो उइथड्र खालामनो हागोन जाहैबाय आरोना। ओमफ्राय जोङो 6000 रिसार्ज खालामदोंमोन ना जोङो बेखौहाय 12 निफ्राय लानानै 15 डेजनि गेजेराव जोङो बे 6000 रिसार्ज खालामनायखौ माने जोङो मोनफिनगोन जाहैबाय आरोना। बेहाय बेफोरखौ लिरनानै होदों आरोना। नाम्बार होनांगोन आरोना गाहायाव आधार कार्डनि नाम्बार होनानै ओमफ्रायो पे 6000 फर KYC होनानै जोङो बेखौहाय माने गेवफिनहोनो हागोन आरो। ओमफ्रायसो जोङो गेमखौहाय गेलेफिननो हासिगोन आरो। दा सोगोन सोआ नोंथांमोननि आखायावनोसै। गोबाङानो जोबोद गोनो गोथो जादों दायो। आरो मोनसे सानथावना बाथ्रा थारमाने जोंफोरनि गेमनि एकाउन्टावनो गोबां फैसा दङ, लाख लाख हाजार दं। होमबा जोंनि गेमनि एकाउन्टनिफ्राय मानो थाखाय दानाखै? मानो जोंनि एकाउन्टनिफ्राय मानो 6000 बिदों इसोरो? बेखौ सानथावना। आरो जानो हागौ जे जोंनि एकाउन्टनिफ्राय जोङो होनाय लोगो लोगो बिसोरो माने ब्लक खालामनोबो हागौ बा बेन जानोबो हागौ। बेबो मोनसे सानथावना। इनिखायनो नोंथांमोना जुदि सोयोबाथाय 6000खौ पे खालामोबाथाय सानै हनै खालाय। एसे रावबो बुंनो हाला बेखौथ' मा जागोन मा थागोन। एसे साननानै नोंथांमोना खालायबानो जाबाय। जि फैदोंमोन नटिस नोंथांमोननिसिम जोंफोर फोरमायना होबाय। आरो बिनि गोजौआव जोंफोर एख' बुंनो हाला मा जागोन मा थागोन। जोंफोरथ' मालिक नङा। नटिसनि हिसाबै नोंथांमोनखौ जोंफोर फोरमायनानै होबाय। गोबां मानसियानो आसा खालामना दंमोन YBY रां खामायनानै लाइफआव सेटेल जागोन।